मोसानो मोनगोन आदा मेन्देलाजों जागासिनो आङो माला मोसानो मोनगोन होननानै बरिया एकदम गाहायनिफ्राय गोजौसिम बैसागु नङा होमबा जै जागायनोसै मोजां मोजां थाथों बेथ' बयबो नायदे बयबो सापर्ट खालाम आंनिखौबो आरोहाय सानसेखौ जोंहा नोंथिगौहाय हा हाय लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम आङो नोंथांमोननि गेजेराव नुजाफैदों एबा फार्स्ट ब्लग लाबोनो आवगायबोदों दिनैनिफ्राय जिहेतु आं फार्स्ट ब्लग खालामगोन बेनि थाखाय मैयानि सानाव गंसे गोदान मबाइल लाबाय आं Vivo V50 लेटेस्ट मडेल प्राइसआ जाहैबाय बारा नङा 41,000 ओमफ्राय फाइनान्सआवसो लादों जिहेतु हारिमुजों नांनानै थाग्रा आंनि मावलांनाय लोगोसे आं लोगो मोननाय आर्टिस्टफोर बा आंनि खामानिखौ दिन्थिलांनो थाखाय एबारनिफ्राय खाबु मोनगोन होननानै आं सानदों एबारनिफ्राय जेसे हायो आंनि मावलांनाय खामानि आंनि हाबाफारि लोगोसे गुबुन गुबुन हारिमुआरि हाबाफारिफोरखौ दिन्थिलांनो नोंथांमोननि सिगाङावहाय नाजागोन नायलांबाय थानांगोन आरो आंनि बे चेनेलखौ बा पेजखौ फल' साबस्क्राइब खालामनानै लाखादो नङा होमबा दा दिनै आं मोनसे जायगायाव दंफैयो सोर सोर दङ आरो मा हाबाफारि बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बुरै खालामबालाय बुरै जानो ना सेंग्रासो मेकआप सोलिबाय थादों जोंहा लीना बायद'नि प्रडाक्शननि गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो आरो बिथांखौथ' बयबो सिनायखायोआनोसै नङा होमबा जोंनि गेजेरावहाय समायना रमायना गावबो लोगोसे मालायखौबो मोजां महर दागिनि मेकआप आर्टिस्ट मेकआपमेन नङा दै मेकआप मोनसे नै बेयाव मोनसे प्रपार्टि दङ जोंहा दिनैनि सेटिंनि थाखाय थानो सोलाबा हाय रेडि जाबाय नोंथाङा बरिया एकदम गाहायनिफ्राय गोजौसिम बैसागु नङा होमबा दिनै आदा मेन्डेलाया आंनि प्रडाक्शनाव फार्स्ट गलाब बिबारानो लरहायजोबलांबाय खतम आदा मेन्डेलाया एलबि फिल्म प्रडाक्शनावहाय फार्स्ट टाइम दिनैहाय शुटिं खालामगोन आरो आं जेबो मिउजिक भिडिअ खालामफेराखै आङो आदा मेन्डेलासो दिनै फार्स्ट टाइम आरो गोसो दंखायोमोन बिराद गोसो दंमोन दायथ' एक्साइटेड एकदमबारे माला मोसानो मोनगोन आदा मेन्डेलाजों जागासिनो आङो रहा नहीं जाता तड़प ही ऐसी माबायदि लायो मा खालामो एसे देखायनो ट्राइ खालामगोन नायलांबाय थादो दे नै दायो जोङो बेरेफुंजानि मेकआप जोबनायनि लोगो लोगोनो जों लकेसन फारसे थांगासिनो जेरावहाय जोङो दिनैनि फार्स्ट शटखौ जागायजेनगोन न'नि शट आरो जों दिनै सानसेयावनो फोजोबथारगोन होननानै थांखि लादों आरो दिनैनि लकेसनाव फैबाय फार्स्ट डे फार्स्ट लकेसन माबोरै खारग'दो
नै जोंहा बे समाव मुहुरतनि हाबाफारि सोलिबाय थादों प्रडिउसार मेडामा बोराइ बाथौनिसिम बोर बिदों आरो बेजों लोगोसे आंबो बोराइ बाथौनियावहाय मोजां मोजां जोबलाथों आरो सानसेयावनो फोजोबनो हाथों होननानै बोर बिनाय जाबाय आरो जागायनोसै मोजां मोजां थाथों बेथ' बयबो नायदे बयबो सापर्ट खालाम आंनिखौबो आदानिखौबो दे ब्लगार जाबायलै मालाय आदाया जानोसै लोंदों दामनांसिनो दे आदा जोंहा आरोहाय सानसेयाव फोजोबनो हाथारथों मिन्थिगौबाय JWREMA go Dui, Cini, Blank, Ek, Dui. kan nama ada Kan. आं दासो दिनैसो आन्दाज खालामदों Narzari, Anbai, nanti bilang deh. Hah? Nah? Kalau beda berubah. जोंना दिनैनि शुटिंआ गेजेर नांहां जानोसै आरोना नै दायो जेराव जागायदोंमोन बेयावनो सा लोंनो होननानै फैदोंमोन नाथाय मानो ओरैनो थानो सा मोनफैसान्दि जोङो मोनसे फिसा शट लाग्रोनो होननानै रेडि जादों बोरै मोनदों सार मेथाइखौ गाज्रि मोनाखै मोजां जादों मेथाइआ मोजांथाव ओंथि गोनां रंजाथावथाव आसा खालामो नोंथांमोना गुबुन बोसोरफ्राव जेरै अनसायदों बे बोसोरावबो बे मेथाइखौ बिनानाव लेनाजों जि दिनै बाहागो लाबाय बे मेथाइखौ बयबो अननानै सापर्ट खालामदो जोंखौ अनसायदो ना दा आरो बैसागु रंजानायफोराव दामो नङा होमबा डाउनलड खालामनानै दामनाङा दे इउटिउबाव डाइरेक्ट दामनांगौ आरो नङा होमबा अके थेंक इउ मा जादों
फाथैया लाबखाबाय ओयाव दोनो माइबाबो नांगोलै नोगोना ओइ माबाखौ ओइ बिलाइखौ जानो हागोन दे Nah, dah. Jam. जाबायना बयबो नुदोंना नुदों दा मा सोलिगासिनो दं मा सोलिदो हा मा सोलिदो अबेथि बुंनांगौथाय आं गेजेराव मुसि नामा नै दायो जोङो गुबुन मोनसे लकेसनाव सफैलायबाय दा बेवहाय लानानै गुबुन दाबसे जायगायावहाय लाबावगोन थांबानो नुखागोन नालाय खनसेयाव मोनखानाय बिदि आंनि माखासे थांनानै Oi, lo. फायदा जागोन ना जागोन दे आदा मलायनि मबाइलाव ब्लग लादों जागोन दे जागोन खोमा दे ada lama kebaik itu kamu nasi One, two, three, go! Targan deh. Maladeng. क्या लिया है? Nei. खासि जों नों मा खालामनो नागिरदों? Tankatin थांनि Tankatin थांनि? Gimana dengan हनै आलि जिङाव ना आलि किनाराव धान मानसिया फुख्रि दङ काटिग्रा मानसिखौनो मोनाखै नामा काटिग्रा मानसिखौनो मोनाखै হয় দাদা হয় হয় এটা কথা মিছা নহয় দে কিন্তু মিছা নহয় হয় হয় फैगासिनो मुलान दले अपसना एक्चुअली Wow. धान काटिन थाङा मानामुनि खानसि थांनो नागिरदों दे मानामुनि मानिमुनि ना मानामुनि मानिमुनि भेदाइ लता पेट भराय खाम होननाय जाहैबाय आरोना मा दा खानसि बोलाय शुटिं थांगासिनो हनै सिख्लाफोर थांदों नागिरनो नायनो बेयाव फैगासिनो अबाव थांनो नागिरदों मिथिया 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 आब'लिनानि शुटिं बानायनायखौ नायनो थांनो Oh yes oke fै गोदान लकेसनाव फैलायबाय 3 नाम्बार जोबनायनि 3 नाम्बार सिन 3 नाम्बार सिन बेनि उनाव 2 नाम्बार फैगोन बेनि उनाव 1 नाम्बार मा जादों मा जाखो इसानिखा इसानि बिमायंनि होमबालाय मालिकआनो दंखायो माथो टेनसन गैया बेनोथ' रायजाबा दाबानसिना रायजाथि रायजानो गिदिर इसोर अबेनिफ्राय फैगोन इसे इथिंनिफ्राय ओरै फैगोन ओरै थाबायबाय थानाय नोंसोरो लिप्सआ लिप्सखौ दामना होनि एन्ड एक्सन लिप्सिं होबाय
नुबाय नै जोंहा दिनैनि लास्ट शट दङ रेस्टुरेन्टनि दा बेवहाय जों सफैबाय बरिमुख होननाय जायगायाव दा बे शटखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो रेडि जाबाय रेडि चावमिनानो दाबो मोनफैयाखै चावमिन नै जोंहा दायो लास्ट शट हरनि शट खिन्थु हर होननानै देखायनानै सानसे देखायसिगोन ना साननै आरोना रेस्टुरेन्टनि जानाय शट दङ आरो लानो रेडि खालामगासिनो बरिमुख बेनो जाग्रोगासिनो खायसे जागासिनो नै माखासे जागासिनो लास्टनि मोनसे भिडिअ लागोन होमबा दिनै जोब्बाय जोंहा फाइनालि खानसे Roy. जोबनो हामारबाय Pagin susi ya, sona susi ro. ओरैबायदि माने गोरों गोजा जोंहा दिनै जिथु मिउजिक भिडिअ शुटिं दंमोन बैसागुनि फक संखौनो होनजायो दा बिथाङा जोंहा सार मेन्डेला दङ आरो जोंहा मेडाम लिना बायद' दङ बिथाङा दिनै जोब्बाय लास्ट शटमोन बियो रेस्टुरेन्टनि शटमोन बोरै जायो बेखौथ' बुंनो हाला जेसे हायो जोङो कालारफुल खालामनो नाजादों नोंथांमोना बेखौ अनसायगोन होननानै मिजिंथिदों जों बयबो नङा होमबा दा बे मिउजिक भिडिअआ जोंहा लिना मेडामनि प्रडाक्सनावहाय ओंखारगोन बिनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन एलबि फिल्म प्रडाक्सन दा बे मेथाइनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन दायो जोंना एकदमबारे बयजोंबो सिनायजानाय सुलेखा आब' दङ बेनिफ्राय जोंना बिथिंजाय अमर सिं बर' बिथांमोननि मेथाइखौ जों आदाजों आंजोंहाय मोसाबाय आरोना सबसे दिनै सानसेनि थाखाय सानसेयावनो फोजोब्बायबो जोङो बिराद खस्थ' खालामदों बयबो जोब्बाय शुटिंआ दायो नोंथांमोना आंनि प्रडाक्सनाव नुगोन आंनि चेनेलावहाय बेनिफ्राय नामखौ जोङो जोरेमा दोननो नागिरदों आरो थ' नायनो बावगारनाङा लोगोफोर जोबालाय रायजोफोरखौ बैसागुनि जोनांगौसो ना एसे बाय गाननाय जोंहा आं बिराद रांखिनि आरोना इयाव जोरेमा जाहैबाय जोरेमाखा नैबे सारखौ बिराद जोयो थारमाने गानाव बयखौबो साफ्रोमखौबो नायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय गुबुन बोसोराव जेरै अनसायनाय होदोंमोन बे बोसोरावबो साफ्रोमबो अनसाय मोनगोन होननानै आसा खालामनाय जाहैबाय आच्छा बाय बाय